उदालगुरि जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारि। उदालगुरि जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 30थि थैनाय सान फालिदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनानै अबंगसाइनाव आरज गाबदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैखोनथिखौ लानानै हारिनि खामानि मावलांगोन होननानै बुंथिदों उदालगुरि जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि निजोम बसुमतारिया। जारिमिनारि बर'नि आंगो बरागारि गामियाव जोनोम मोननाय जात बर' बिमानि गोरबोनिफ्राय गिबियावनो खुलुमनाय थाबाय। दिनै जोङो नैबे उदालगुरि जिल्लानि बनसु अफिसनि लांगोनायाव बिबार बावनाय हाबाफारिजों लोगोसे हाबाफारि लानाय जादों आरो जोंहा बे हाबाफारियाव जोंनिनो बनसुनि एबा बर' माहारि फरायसा आफादनि मावथि लोगोफोर फैनानै बे हाबाफारियाव बाहागो लानो हादों आरो जोंहा दिनैनि दिनखौ मे दिबस होननानै मिथिनाय जायो आरो बेखौनो बर' हारियाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनाय सान होननानै बुंनाय जायो। उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि बर' हारिनि थाखाय जि आदर्श जि थांखिजों खामानि मावलांदों, बे थांखिखौ लानानै जोंबो नैबे बनसु आफादा बे थांखिजोंनो खामानिखौ मावलांनो थाखाय नाजालांबाय थागोन आरो जेब्ला बिथाङा गावनि बेमारखौ सानालाबानो बर' हारिनि थाखाय खामानि मावलांदोंमोन आरो बिथाङा जेब्ला थैनोसै समाव बेखौनो बुंदोंमोन दि बर' हारिया गेरेमसा महर मोननांगौ होननानै आरो बे समावनो जेला ब्लाड केन्सारजों गोग्लैना थादोंमोन। बे ब्लाड केन्सार गोग्लैना थानाय समाव बेखौ मुम्बाइनि टाटा मेम'रियेल हस्पिटालाव सोनाय जादोंमोन। 1990नि 1 मे खालि बिथाङा 1:32 बे बुहुमखौ नागारनानै थांदोंमोन, जायनि जाहोनाव जोंनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मावनायनि फिथाइखौ जों मोननो हादों। दिनै बिनि मावनायनि फिथाइया जादोंमोन बिटिसि मोननो हादों जों 1993आव, बिटिसि मोननो हादों जों 2003आव आरो दाख्लैबावैसो जोंहा एकर्ड जानानै थांदों बिटिआर सक्ति 2020नि 27 जानुवारियाव मोननो हादों आरो बेखौनो बुंदोंदि बिथाङा जि मावलांदों बिथांनि आदर्शजों जों बेखौनो सानदोंदि बनसुआ दिनै बेखौनो बुंनो सानदोंदि जि थांखि लानानै जि हारि दानाय, जि हारिनि जौगानाय, बे खामानिखौ बिथाङा जौगाहोदों आरो बेजों लोगोसे जोंहा दायो जि 3 एकर्ड जानानै थांदों, बे एकर्डआव जिखिनि आफादफोर दंमोन बे आफादा सिगनेटरि महरै जानानै थांबाय आरो बिथांनि जि सिमांमोन गेरेमसा महर दानाय, बे सिमाङा दिनै सिमां महरै जाना दं। बे सिमांखौ मोगथां महर लानो थाखाय दिनै जों बनसु आफादखौ दानाय जादों। मानो होनबा जोंहा गोदान आफाद दाबासो जोङो बे बड'लेण्डखौ बिनो हागोन होननानै बे आफादखौ जोंनिनो बर' हारिनि मेलेमजिबि बिथांमोना सालिजारि खालामनानै बे आफादखौ 2022 मायथाइनि फेब्रुवारि दानाव दानाय जादों। जेब्लासिम जों बर' माहारि फरायसा आफादा थांना थागोन अब्लासिम जों बड'लेण्डखौ सोमावसारलांबाय थागोन आरो बिथाङा बुंलांदोंदि बुरलुंबुथुरनि सा सानजा थानाय बर' सदियानिफ्राय बर'फोर थानायखौ बिसोरखौ लानानै मोनसे आलादा रायजो दानायनि खोथा बुंलांदोंमोन, बेनो जाबाय बड'लेण्ड। जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम जिराया होनना बुंलांदोंमोन। बेबायदिनो जोंबो बनसुआबो जेब्लासिम बड'लेण्ड मोना अब्लासिम जोंबो नाजालांबाय थागोन आरो जोङो बर' हारिनि थाखाय खौसेथि खामानि मावनानै थांबाय थागोन आरो बर' हारिखौ जों गोजौ जौगाहोनो खामानि मावनानै थागोन आरो बेखौनो खावलायदि आङो फैबाय थानाय समाव जोंनिनो बर' सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ फिन खेनसे बड'लेण्डनि जांख्रिनि थाखाय जानजि खाफ्रानानै आवगायबोनो थाखाय गुरैयै खावलायदों। बावैसो सान बर' फरायसा आं बर' माहारियारि फरायसा आफाद जानानै बेखौनो बुङोदि जोंनि बर' हारियाखौ आं बयखौसिमबो कंग्रेसुलेसन जासिगोरो। मानो होनबा जोंहा मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव जिबायदि नाम्बार लादों, जोंनि बर' हारिनि फरायसाफोरा जौगाखांनाय मोनसे उत्साहन लाबोदों, जाहाथे इयुननि जोलैफोराबो बिथांमोननिख्रुइ बांसिन नाम्बार लानानै जौगाखांनो हायो आरो गामि आरो गावनि बिमा बिफानि नामखौ उत्साहन खालामनो हायो।